भारतआ अपारेशन सिन्दुरनि समाव पाकिस्ताननि खहा जानायनि सोमोन्दै जेसेबां फोरमायदों बेनिफ्राय बांसिन पाकिस्तानआ गावसोरनि डोजराव खहा जानायखौ फोरमायदों। पाकिस्तानआ दायो गावनिनो डोजराव सिमान जादों दि भारतारि रौनिया हानजाया पाकिस्ताननि खहा जानायखौ जेसेबां फोरमायदों बेनिख्रुइ बांसिन पाकिस्तानाव खहा जादों। भारतआ पाकिस्तानाव गोबां खहा खालामदों जायखौ भारतआ मुलुगनि सिगाङाव फोरमायाखै। अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों भारतआ पाकिस्तानाव गोबां खहा खालामदोंमोन। बै समनिफ्रायनो गासै मुलुगआ भारतनि साहसनि सोमोन्दै रायज्लायगासिनो दं। गिबि खेबनि थाखाय पाकिस्तानआ गावनो गावनि डोजराव मोनसे फोरमायथि होदों जाय जोबोद ओंथि गोनां, जायनि सोमोन्दै मुलुगआ मिथियामोन। थारैनो भारतआ पाकिस्तानाव जोबोद खहा खालामदोंमोन। बबेखानि दायो पाकिस्तानआ गावनि मावख'आरि खाख्रिफोराव फोरमायदों दि अपारेशन सिन्दुरनि समाव भारतआ पाकिस्ताननि खहा जानायखौ जेसेबां फोरमायदों बेनिख्रुइ बांसिन पाकिस्ताननि थावनिफोराव भारतारि रौनिया हानजाया गाग्लोबदोंमोन। खौरां बिजोंनि रिपर्टफोरनि बायदिब्ला पाकिस्ताननि अपारेशन बुरियान उल मार्सुसनि सायाव बानायनाय डोजराव बुंदों दि भारतआ खमैबो 8 उफ्रा थावनिफोरखौ नोजोर होदोंमोन। डोजराव होनाय मानसावगारि बायदिब्ला भारतआ पेशावर, जांग, सिन्धनि हायद्राबाद, पान्जाबनि गुजरात, गुजरानवाला, भबालनगर, अटक आरो सोराव गाग्लोबदोंमोन। भारतारि अख्रां सान्थ्रि आरो डाइरेक्टर जेनेरेल अफ मिलिटारि अपारेशनआ थांनाय दाननि प्रेस ब्रिफिंआव बेफोर थावनिफोरखौ मुंख'आखैमोन। बे फोरमायनाया रोखायै दिन्थियो दि भारतआ पाकिस्तानखौ बांसिन गाग्लोबनायजों फोजोबस्रांदोंमोन। बियो अपारेशन सिन्दुरनि गोहोनि मोनसे गोदान बिथिंखौ सोराङाव लाबोयो। बियो बेखौबो बुजिनो हाथाव खालामदों दि पाकिस्तानआ मानो भारतनिफ्राय दावहा दोनथ'नो खावलायनो गोनां जादोंमोन। बे फोरमायथिया इस्लामाबादनि बे दाबिखौबो नेवसिगारो दि जेराव इस्लामाबादआ भारतखौ गोबां खहा खालामनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन।